Nipur Kaham, Babukul, Bishwani, Deborma, Jatorano, Navamani Tripura. Love you too. Good afternoon, Andrew, Pritam, Jatorano, Ani Haksangmate Hamba Yaparo. তিনি ধরো যত নুকবাই কিনা নিউজ পেপার দৈনিক সংবাদ যে বৃষকেতু দেববর্মা এক্স এমএলএ বিনি রেজিগনেশন রিমানিয়ামো নিয়াগুলো আইপিএফটি नि सुप्रीमो बृषकेतुनि जे आईपीएफटी नि पार्टी नि बिरुद्धे सामुखायो हिनै बिनि एमएलए पद डिसक्वालिफाइड उंथं हिनै जे चिठिरिओ हिनै न्यूज पेपर कासामानि आबुनतियै आंनरनि थानि किसा कक फिरक मुंहायगबा कक सानानि मुचुंखा तामहिनमाले ओ जगह पत्रिका हाइकेबे न्यूज पेपर जे सीमानी डिसक्वालिफाइड उनखा हंकाय एमएलए पदनी डिसक्वालिफाइड जदि न बृषकेतु उनखा हंके ब बाई इलेक्शन सिमनाओ बाई इलेक्शन उनखा हंकाय ब आजागानी कैंडिडेट इंगी मान्या इनी जको सेजाक तंगमानी बिनी अजागा पत्रिका अको गुसिके उच्चाकांक्षी माने आं तेबो कुचुगो काना मुचुंजागै बिनी रेजिग्नेशन रिवि अजागा ब बुटो बसाना मुचुंजागो हिनि जे सिमानि कक आं अमनि पत्रिकानि कक पत्रिकानि कक फिरं मुंसे रिनानि थांगो आबुंखा आं रेजिग्नेशन रिमानि आं इलेक्शन न तेवैसा बासा फिनाय आं आपद नपद मानफिनाय आन नाहारमुं आवानसुकमुं वानसुगै आं रेजिग्नेशन रिया दाखुते बुकुसो आं रेजिग्नेशन रिमानि कारण बार बार आं साका आनि फेमिली प्रॉब्लेम फेमिली माने आनि पार्टी आईपीएफटी नि जेफ्रु आं पार्टी आईपीएफटी खलायो आनि सिमना डिविजन सारा त्रिपुरा पार्टी आईपीएफटी अपना आं फेमिली हिनी वानसुक मानी ओ फेमिली हेके पास ओ फेमिली प्रॉब्लेम आमना आं फेमिली प्रॉब्लेम हिनी आं मा साका दिनै पत्रिका नुबै गोबां हुमा नेताराव आईपीएफटी नि आबनो शेयर खायलायका पोस्ट खायलायका जे एमएलए बृषकेतु देबबर्मा फाइनाल बाय इलेक्शन सिमनानि होते तेमा बाचालिया इलेक्शन आबनो नुगै बेलायखेना तंथक जागलाय माने हाय आं नुजाखा कारण शेयर खाले माने ता सासरि ते या शेयरनि यागुलो बुइ गोबांमा लुकुरक न जे सैयो आजागा आईपीएफटी नि एमएलए तंमानि बृषकेतु बिनि कुनु क्वालिटी गरै क्वालिफाइड बरगिया ब आगि सीपीएम नि नकनि बरक अमो हायरखै ते जरा फाइसुगिया सानि न एमएलए याकरै रिखा ब मेच्योर यारखनि सिमारक आं नुखा द दाखुग्रक बुखुग्रक इंगैनो मानना आंनि मेच्योरिटी गरै हाइफानो आं मेच्योरिटी गरैफानो आं दफानि आन्थानि गरैफानो उंगै मानखोना फिया हाइफानो आं दफानि बागै आं पोस्ट याकारमानि आं दफानि सामुं खायना हिनिसे बुबाग्रानो लगिरिनानि हाइमानि दिनै आजागा आं एमएलए उंफिनाय आ वानसुक मुंरो वानसुगिले आं एमएलए नि रेजिग्नेशन रिया मान खामुं आंबो ते 18 मास एमएलए आराम खायसावै एमएलए नि जत सुजुग सुबिदा तंमानि नाहारै यूज खलायै तंगै मान खामुं आबनि परे आं बुवाग्रान लगे फाइ मान खामुं ताम तंबा फियाबा आनि नाहारमुं आनि तिप्रासार रगना आं कक रिजाक तंमानि इलेक्शन नि सिगां जे
wansuk mong je ideology no tui जों बसिगां आगगमानि आजागा ताम नुकजाखांखाय जों थांनाय जरारगाव गोबां जरारगाव जों दिल्लीराव थांलायमानि आं निजेबो थांजाक टिप्रालेण्डनि कक खोनाया अथवा टिप्रालेण्डनि कक ओरैनो हिनि मानो आबुनि बागै आं खावानसुका o jaga je kok rijak tongmani je kok riwi जों यापिरि सोलायनाय मानि जे आइडियोलॉजी जों हिमलायमानि आ आइडियोलॉजी आईपीएफटी क्रिनि बागै आं तिनि आईपीएफटी ते आनि उइला आं एमएलए याकारखा आमोबाय आनि खाव कुनु दुख हायखेबा खाव कुनु अमहाय संजा क्रै जे आं एमएलए याकारमानि परे आंनो बाय इलेक्शन तेविसे प्रार्थींगि आंनो एमएलए फिनाय आ नाहार बुंरो आनि थानि क्रै नरक सिंनांगै सिंगि नायमानो जे सिमनानि गोबांमा लिडार्स रक दङ जे आं आईपीएफटी नि एमएलए बासादि हिनप्रुबो आं एमएलए एगा पॉलिटिक्स खायदानि आनि कुनु नाहारमानि दं क्रै आप्रुबो आं बासानानि गसिया हायफानो टिप्रालेण्डनो हामजामानि बागै आं आप्रु याप्रि शेखा याप्रि सेवै जों सिमनाव कुनु बसरपानो सीपीएम नो हारिर माननाय अमहाय कैंडिडेट जों नुगियानि बागै दिनै आनो कैंडिडेट नामखा सीपीएम नो हारिदिखा जे आइडियोलॉजी नो जों तंमानि जे आइडियोलॉजी बागै सामं खायनानै कक तंमानि आ आइडियोलॉजी जों नुखा सिनि सामं खायतानि 3 बछर आ आइडियोलॉजी आ नाहारमुं एसेम्बली रगबो खलायजागलिया आबनर बेबागनो साइमानो टिप्रालेण्डनि कक आं बादे एसेम्बली रेकर्डेड नायजात 0 आवाराव साया पूरा एसेम्बली चलि तंपुरु आं बादे जुदि केबो सावि तंखांखाय प्रमाण रिदि टिप्रालेण्डनि ककनो एसेम्बली सामानि तंखांखाय कक बरक ककनो रोमान स्क्रिप्ट बाय मा खलायनाय हिनै विधानसभा जुदि न केबो कक साइ तंखांखाय खुनुबि भिडियो दङ ताकतो सोशल मीडिया नि जुग जत इलेक्ट्रॉनिक्स मीडिया जत नुगुई दङ साबो तामको सावि दं तिनी त्रिपुरा हस्तेनि त्रिपुरा सारक गोबांमा जों जालो कलायजाक लेक्समनि हातिरग बुरिरग बौनि मानै फालनानि बागै फाइमानि फालरि जायगा खलायमारक आं बादे केबो थांगे आबनो प्रोटेक्शन रिखा आमते हाय कुनु रेकर्ड नरक नुदे नुखा ताखौ नरम सारि सिटिजेनशिप एमेंडमेंट बिल नो कासनानि बागै माधव बारियो कुथुम लायै पुलिस टीएसआर बाय डायरेक्ट फायर खलायजाखा आफुरु एसेम्बली सिमनानि एमएलए ब्रिशकेतु बादे ते केबो आ कक जागमाना तुई खरां केबो तिति साखना आर तिति साखा जों दफानि बागै सामं खलायनाय हिनै नखरि फायजाक जों दफानि सारथेनो दफानि बागै दं सामं खलायनाय थिनांगबो खलायनाय आं नुखा तिनी आईपीएफटी नि जे लिडार्स रक आईपीएफटी नि कुचुक बेरेमनि लिडार्स रक जोंथ आंथ तामोबा आं साधारण खरकसा एडवोकेट इंगै सामं खलायतंमानि हायफानो दफाना हामजागै हिनै याप्रि सामानिसे आईपीएफटी या जों तिनी तामनुगजाक स्राय स्रायकै त्रिपुरानि जत त्रिपुरासा दुखरकनो साविमानो ताखुते बुहुस नायदि ओ जागा बुबाग्रा बायबो हायनो एडीसी इलेक्शन नि सिगां खूब चाइतखा आं पर्सनली बुबाग्रा बाय आईपीएफटी नो थानसा खाययाखै कन्टेस्ट खायरिनानि बागै फियाबा तिनि जों तामनुगजाखा जों ओ जागा शुधु सीट न हामजागै मंत्रित्व न हामजागै ओ जागा बीजेपी बाय कागै मानयांलाय दंमानि जों नुगजाखा हायनि बागैनो जों वानसुनानि नांगौ ताखुते बुहुक्स दफानो कुबै खाबाय हामजागिया खंखाय दफानि बागै सामं खलायमानिया तिनि आंबो दफानि बागै वानसुगियावै शुधु निजिनि पार्सोनाल आनि नुखुंनि कक आनि फेमिलिनि कक सिमि निजिनि नुखुंनि कक सिमि वानसुगि दंखांखाय आं तिनि रेजिगनेशन दिग्ला खामो
रेजिगनेशन रिमानी गोबां कारण दंमानी फैयाबा आं सानानै मुसुंया जे आगिनी जे राजनीति जे कायसा राजनीति बदल यागारखाय राजनीति बदल न हामिया हिनी सानानी आबो आनी नाहार मुंगिया आं केबनो चिकन खालायनानै बो मुसुंगिया केबोनी सेल्फिशनेस हामुंनि ककनो आं दफानि गोसोखांगो एकेबा जों सालायके आंखाय बुइ खोनावो बुइ खोनाका आंखाय आबोनो सालायै या फातागै मोनैलायो हायनि बागैनो जों जतनो थानसाखै सामुंसे मा खालायनाय खरकसाते खरकसानो माजरा बेरै कक सायावै तंनानि जत चाइटक बायदि जेसा राजनीतिक बदल फानमथुं नों दिनै आईपीएफटी याकारका ओंखायनो आईपीएफटी हामिया आम हाया जों जत लिडार्सनो बुजियै गोसोखांगौ मा आगगनाय गोबां मा ससियेल मिडिया व्हाट्सएप रग आनो आईपीएफटी नि सिनि लिडार्स रग कक साहर एकेबा डिविजन लेभेलनि लिडार्स रग कक साहर कक साव जे तामनि बागै नों एमएलए याकारका नों पाइसुगै थाङो मांकाम एमएलए पाइसुगै थांका हंके जों बतेकिसा कक साथखम आं बाहायकै तंनाय आईपीएफटी बम हायकै तंनाय कारण आईपीएफटी तंगै जों तिप्रालेन निकक एसेम्बली स्राय स्रायकै सायमान्या जों दिल्ली थांगै आईपीएफटी नि नाहारमुं तिप्रालेन निककनो स्राय स्रायकै सामानि नुगिया ससियेल मीडिया रिजार्ट नुगो जे तिप्रालेन निकक रिख्या अजागा हाई लेवल मॉडलिटी कमिटी निकक जों थानाय लास्ट जे दिल्ली अभियान अब नरक जतन नुबायखेना ससियेल मीडिया जिनि बरम गोनां ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार बिनि पोस्ट बनिजी पोस्ट खालायो जे खरगबुरै जों बनिजी दा प्रेम कुमार धनंजय ते दा मंगल बर खरगबुरैखाय थांगै ताम तामनो साका बनिजी पॉइंट कारिवै सैजाक एक नम्बर पॉइंट दङ जे स्पेशल ड्राइव खालायै चाकरि मातलांनाय 2 नम्बर पॉइंट दङ हाई लेवल मॉडलिटी कमिटी नि आमो मा साख्लायनाय 3 नम्बर दङ 125 तम संविधान संशोधन मा खालायनाय 4 नम्बर तर कक बरकनो रोमान स्क्रिप्ट बो जों रोमान स्क्रिप्टआव मा दानाय के तिप्रालेन निककले बर थांका बाता खक्सम जों तिप्रालेनो नाहरैसे गोसोक आंनि सामुं खालायनानै दंमानि किन्तु दिनै त्रिपुरानि तिप्रासारक 2018 साल जतन आननो बुथ्रिवै रहरका तिप्रालेन निकक सानानि बागै दिनै आ तिप्रालेन निकक बर कमाका बियां थांका अवश्य आसक करते बहसम हानि बागैनो आं वानसुका पाइथाक सिनि बुबाग्रानो जों लगी मारिथाय बुबाग्रानो जों लगिरि बुबाग्रानि नाहारमुं जों आबनो सक्सेस मा खालायनाय गोबां लुकुरनो सुंगो तिप्रालेन ग्रेटर तिप्रालेन तामो ग्रेटर तिप्रालेन के मारे मानोबा ग्रेटर तिप्रालेन आबो आफ्रोनो माननाय जेफ्रो नों आं जत थानसाखै सामुं खालायखांके जों कक सावै मानखांके स्राय स्रायके चिनि मानथाय सप्तानि ककनो जों सावै मानखांके थियातिनि पलिटिक्स नो तरजाग्लायै शुद्ध राजनीति खालायनायनि बागै सिनि खरकसा नायसिगलाय मालाया खरकसा नै बुमुंगै माजराबेरि कक सालायनायनि आ नाहार मुंबाय सिनि तिप्रासारक मोथांजाया ताखते बुसं बो सीपीएम से खालायो सीपीएम नि फाइमानि से आईपीएफटी बो कांग्रेस खालायमानि से ताबुखाय आईपीएफटी बो बीजेपी तमासे बताबु आईपीएफटी आमते फाइ आईपीएफटी जे पुइला खालायनाय रक बरनि सिमि तंगै तंखायथ न्याबले जत राजनीतिक बदल निनम फाइना नांनाय कि नों आजागा बखै तेकैसा राजनीतिक बदल फाइमानि कताल बकचाम आमते हायके वानसुगलाय जुदि सामुं खालायखांखाय जों लाय थांनाय जे टीयूजीएस 1967 नि सिमि आन्दोलन खालायै एडीसी सनाम क्लांखा बर अनेक कस्तखाय अनेक फाइटिं खायै सैलायै अजागा त्रिपुरानि तिप्रासारकनि हामक्रायनि बागै एडीसी जंक्लांखा एडीसी आमसायनो जों दिनै तिप्रालेन सानलाय दं अथवा ग्रेटर तिप्रालेन सानलाय दंलाय जोंले आफ्रोनि सोलाय ताबुक 4G नि जरा सकबायके दा मडार्न जुग जतन यागनो एंड्रॉइड मोबाइल दङ आफ्रो मोबाइल
telephone ni kuno sepsap kiri tongman kaya bongni andolan bongni nahar bong belai kena kubui te kahumni bagai sing kini edisi amsai tongi maton sing kai 4G ni jamanao 2021 salo faye sing tabu tamo kelang mano sini thinang ni sini ushabutui busur no sing tamo kelang mano takute bukso amno se wansukdi sing shudu rastniti no simi torjaglai tongka kai sing shudu post no bahike ang teisa MLA MDC ingi mano abono simi wansuklai tongkai ingla ang IPFT khayoi IPFT ni khoroksa MLA ngui samung khaibo samung khlai tongbo dofani bagui jadi party ni bagui jaya samung khaibo hinjak khai ang tebo umti hai je IPFT ni leaders rok sajagya saunang tebo khaina karon borok dofani bagui samung khaimano se sajagya kai ang khainai ningano sajagya phan tongdi sajagya phan ungui tongdi ani je tongma krima ang ani dofani bagui ang riwi kelangnai busuk sing kaisa family solinal busule nangba aboni bagino ang ani family ani nijini personal salary rokno ang je mansa dofani taku ko chaya suge rokno ang yak fologui samung klai tongo norok hoito social media ni bisukti nugui tongna ani sabrumni sini bishal rumika songrokno thanai masono ang admission klai buma bufa khoroknino thui thango othoso borok khoroksa 3.5 বছর 9 বছর তে 11 বছর ওম হাইসেরে বিন নানা সম্ভব একদম চুক जाया বরং সাব পরিসিনাই আং নিজি থানাই তালরব থাঙ্গই কন্টিনিউ বংনি এডমিশন র খালাই আং তাবুক সুজরাতে লকডাউন नि बगै हस्टेल खलकमायाक बंनि एडमिशन फीस सिमिसे 45000 नांगो गाबो आं तो केवनो साना थांया हाइफानो लुकुरक बेबाक न सावि माने दं ओंखाय आं दफानि बागै सामुं खायना हिनि याप्रि सेजार हानि बागै न दफानि सामुं खालाय दङ अ दफानि सामुं खालायथानि पार्टी IPFT नि खरकसा MLA हिसाबै आबो सुदु आनि पार्सोनल बेनिफिट हाइबा पार्सोनल क्रेडिट ना हानि बागै या आबो पार्टी IPFT नि बो क्रेडिट न कारण कायसा राजनैतिक बदलनि MLA जुदि अमा हाइके थाङै सामुं खाय दङके आजागा ani simi credit ya ajaga party IPFT ni credit tini ang party IPFT ni MLA hisabe nongni thangni ini samkhlai je 3 bochor je khlaimansa ang khlai kabuka norok jodi khlaiman khangkai khlaidi ani je khlai jagya bara samurok no norok no khlaidi khlaithung hini ang wansu tini ini phaidi tini ni main point main mudda asol kokno teise ang সতনিত বুয়ানা যে নিউজ পেপার বৃষকেতু দেব বর্মা বিনি MLA ডিসকোয়ালিফাইড কাংকাই ব সিমনা কনস্টিটিউয়েন্সিও তে বাসাই মানগলা আমা হাইকে যে কগ্রক আসাইলাই তংমানি আবো ডিসকোয়ালিফাইড খাই বাদে বাসাया সাবো বাসাनाय तामुंनाय আমনো নাহারিতো जों दफानि सामु खालायनाया ताखौते बुसं आं tini bubagrano logri thani bubagrani samung khlaitani bubagra bai samung khlaikangkai ang MLA na nangnai ang montri na nangnai amorok to kubangma lukurokni kubangma wansukmu bisigitu ajaga montri chana bagi se thango ahre nung sekang pula dofano se hamjagradi kui aboni porese ang jodi no lubi haikeba ang jodi no নিজেনি স্বার্থনি বাকি সিমি ওয়ানসুকাংকে আং তিনি কোনো দিনে MLA রিজাইন দিনানি কিয়া কারণ MLA তংখাংকে নিনি SDM DM SP DSP SDPO যত অফিসার কোনো সেলিব্রিও সার নঙ্গো নিনি স্যালারি দङ বেতন দङ কোয়ার্টার দङ নিনি PG दङ गे नों आंखे आमो नाहारि तंमांला खामु दिनै आं रिजाइन दिखा रिजाइन या कोयो जगह आंनो तो इसे MLA पिना
amtui to chini nahar mungya especially ani nahar mung kuno dina amtui gri ang dofani bagi samung khlaide hini nongkorjak ang changlori khajak ge politics theke simino dofani bagi bo samung khlaimano amtiya ang college pore purun simino ang dofani bagi samung khlaio apruni simino ang aprun kuno raja bai sije sinilaya haifano jeng chini bubagra maharaj chini इतिहास न जों मोथांना नांगौ आवान सुं मानसुगै आं कलेज फरायफोरनि सिमिनो बुबाग्रानि पिक्चार बाय बुबाग्रानि फटो बाय बिनि मांक्लि बाय जेकुनु प्रोग्राम खायखांखाय आनि प्रोग्राम नरक नायमानानो ति प्रासाद सिक्ला बदल हिनि आनि या चिनि सिमना आमचाइनि सिक्ला रक बाय संसा जाक ति प्रासाद सिक्ला बदल रक जे सामख्लायमानि बुबाग्रानि मांक्लि करै आमति चिनि कुनु प्रोग्राम करै हायसे ताखते बुझु चिनि जत हेल्थ कैंप लीगल अवेयरनेस कैंप फ्री लीगल एड कैंप निनि फेलिसिटेशन बरम रिबुं प्रोग्राम अमहाय ब्लैंकेट डिस्ट्रीब्यूशन अमहाय प्रोग्राम रो पान्दारो आं आगि राजनीति खलायाफोर बन खलाय गोबां मालुफोराव दिनो रां फैसा अभाब करिं मान किन्तु अमहायके दफानि बागै सामु खलाय फायनानि एकेबारे निजिनि सेक्रिफाइस खालायो दफानि बागै सामु खालायनानि अब नों वानसुंनायदि खर बुसु दं दाथ' ससियेल मिडियानि जुग जतन नुगै दंबायो नों जों नायनायदि जोंनि बुबाग्रा बोसोकै सेक्रिफाइस खायगोना आंथ' तामो सेक्रिफाइस खायखोबा जोंनि बुबाग्रा CM नानि दंनानि दिनै CM बगनिया ब वाइ केटेगरिनि सिकिउरिटि दिनै दंगैमान खामु आराम आयस खायो फियाबा दफानो थानसारे खालायमानो ति प्रासारग्लो मोथाङै खालाममानो कुनु रकम नाहार मुंनो नाहारिसि सामखाय दङ केबो आनि लाइव भिडिअ नाय दङ केबो खरकसा बाय खरकसा टावार लायदि आं सैजाक नुखा अ जागा बागपार नि सैजार दङ गामति रक्ता हिनलायदि कारण जों तिप्रासा बाय तिप्रासा सब समयनो वालाय जायो रां फैसा लुबनि बागै गोबां साम खालायना दंमानि खालाय जायगिया जोंनि तिप्रासा रखांखाय किसिसा रां बायनो बायजागै थांगो अ वान सुक मुंरक फातार हास्ते फातारनि बरफ खायनाय रक अतखा कसम रक साइमान सुखा जोंनि तिप्रासा रकनि चरित्र जोंनि तिप्रासा रकनि कारेक्टार आबनि बागै बरक सुजुग मानो सुबिदा मानो जे बरक या फातागै जोंनि तिप्रासा रकनो मोनैयै थगायनानै गा आबनि होते जों याकागना नांनाय दाखुते बहुसं जों थिनांगो तेबो दफानि बुबाग्रा बाय सामु खायनाय दासिनि किसि जाकक बारा दंखो जे माधव बारियाव खरक बुरै जे गुलि नांजाक बरकनो तिप्रा मथा ताबुक साख्रि दिनानि थाङै दङ ते जुलाइ मासनि बिसिंनो बगनो आइनो कन्ट्राक्ट बेसिस लाङै ल बिसिकांगो DRW खायाखै बगनो चाकरि लांबायनाय ते CA नि बिरुद्धे सामखायै चिनि मन्त्रीलाल काइपिं सरक बिश्वजित देबबर्मा बथाजाक मारो बिसिकांगो जों थाङै दङ बुबाग्रा बाय बरंनि नबो थाङै बरनो जों सुबासु खालायनाय प्रत्येकटा फेमिलिनो जों 1 लाख रां रिनाय कारण उथैनो तते बानसिदि तुइमाया हायफानो जों चिनि दफानो हामजागै चिनि दफानि बागै सामखायनाय जों नायदि बुबाग्रानि जिनि मुचुमाबाय जिनि रियां जे शरणार्थी हिनजागै दंनाय रकनो तिनि अजागा ब्रुर सेटलमेन्ट खालायो केन्द्र सरकार बाय तिनि अजागा तिरप्राव दंनानै सुजुग खालायरि जाखा कै अम हायरकनो नुगै जत लुकुरकनो आगुगै फायदानांगौ थानसाव बुबाग्रानि थानसाव जतनो फायदानि बागै आं जत लुकुरकनो कयो ते तिरप्रा हास्तिनि गोबां तिप्रासा रकनो आं जेफोर IPFT MLA अंगै सामखाय दंफ्रु आनो हामजागो सार I love you sir salute sir आं नों आनि रोल मडेल सार अमति हायखे गोबां मा लुकुरक आनो मेसेज खायो अ मेसेज खाय दंनाय जत लुकुरकनो जेसा राजनीतिक बदलखौनो खायदि फायदि आं दिनै बुबाग्रानो लगिरिनानि बागै थांखा ते दाबुबो बुबाग्रानो लगी फायाखो जत तिप्रासा रकनो आं कयनाय फायदि बुबाग्रानो लगिरि लायनो पलिटिक्सनो तरजागियावै दफानो तरजागै दफानि बागै सामु किसि साफानो जों आसाय फायखा जों सालसा थैनाय जों थैयासानि जोंनि अल लांना दंसानि
जों दफानि बागै जे सामुंख्लाय मानसिया ख्लायलांनाय जरा केबनो नायसिंया जरानि मते जरा लायै दं जरा केबनो नायसिंया किन्तु जों जरानो इउज खायदोगै मानो फायदि जरा क्रैय दाखौते बुफुसं जों इउज खायलायानो बुबाग्रानि थानसाव हिमलायानो जों तिप्रानि जत जेसा बदलनि नेतार फनंथुं जतननो कयनाय बुबाग्रानि थानसाव फायै जों बसकां हिमलायनाय गोबांमा बरकनि गोबांमा लुकुरकनिनो सुंमुं दङ नेतारकनिनो सुंमुं दङ जे जों दाबो बुबाग्रानि लगै थांगाखै जों दाम दे मानबा एक्चुअली दाम बाहायके माननाय पुस्ट बाहायके माननाय बाहायके रेसपेक्ट रिजानाय आमनो सिमि जों नाहारै दंखांके बोखावकाय तिप्रासारानो मोथांनानै मुसुंजागो तिप्रासाराव 10 बै थकक जाखा जों ते बानसेलिया हिनै जों खावकाय वानसुगलायो किन्तु सामुं खानायना थांपुरुंकाय रेसपेक्ट मानना मुसुंजागो दाम मानना मुसुंजागो सुजुग सुबिदा मानना मुसुंजागो टिकेट मानना मुसुंजागो हंकाय जों दफानि बागै वानसुगमानि खलाया दाखुते बुहुसं जों खा कुवारबाय खा साहारै खा फेवै जोंनि दफानि बागै सामुं खालायनानै हिंकाय कुनु पद नांगिया कुनु दाम रिजागनानै नांगिया सुदु बुबाग्रानो लगिरिवै बसकांनि सालो जों तिप्रासारकनो बाहायके मोथां माननाय आबनो से वानसुग दिहिनै आं जत लुकुरकनो कयदानि मुसुङाव दाखुते बुहुसं ओमफ्राय फायदि जों केबो थिनांगो खरकसा खरते खरकसा बाय माजरा बेल्लायै कक सालायै दंखाफेनि जों सायमाननाय कारन 70-71 बछराव मुइ जों तिप्रासारक बिसेसखायै पलिटिक्सनो राजनीतिकनि हाकरक लायजायै अनेक दुखु मानलायखा अनेक बरकनि गोबांमा बरकनि कक रिमानि कक नारजागिया फैया जों तिनि फायदि सिनि बुबाग्रानो वाइसा जों जरारिलायनायानो कारन बुबाग्रा सेक्रिफाइस खामानि जों नुगै दङ जों गोबांमा फाताराव फरायनाय रगनो तुथानि रग सिनि गोबांमा तिप्रासा सुजे रगनो चुबा थानि रग ते सिनि बरक सिनि दफ जे हानि बागै सामुं ख्लायलांनाय सिनि बीर बिक्रम जमातियानि बुमुंगै हायकेबा बीर बिक्रम जमातियानि स्टेचु रक जों रेडि ख्लाय दङ आबो खुमुलुंग जों थेबाजागनाय ते महाराजा बीर बिक्रमनि स्टेचु आबो बुबाग्रा निजिनि रांबाय एडिसि सरकारनि रांबाया निजिनि रांबाय आबो दाबो रेडि खाय दङ आबो खुमुलुंग थेबाजागनाय गावमा हायके खा कुवारबाय खा खुलगै जे सामुं ख्लाय दंखा गायसिन बुबाग्रा जों तामनि लगिरिया उन्थाय दाखुते बुहुसं जे बरक जे लुकुरकनो कक रिवै कक नारैया कक सावै बुथ सिमि नाहारै तिनि कुचुक साकाव आसुक दंखांके आमो हायके दफानि बागै जाया खालायो आं निजि चाइतखा 3 बছर MLA ओंगै आनि सिमनानि लुकुरकनो गोबांमा बरकनो अकक बसावो जे सिमनानि बरकनो नों धुकारिका नों थकायका आं कुनु सिमनानि बरकनो थकाया धुकारिया जे सामुं सिमनाव 70 बछराव मुइ इंया आं 3 बछर बायनो आ सामुं रकनो आं तिनि ख्लाय रिखा आबो तुरुक तुरुक ख्लायजागै दङ आबो बेबाकनो स्राय स्रायके नुकजागनाय ते कय बछरनि परे इनि एकालब्य स्कुल इनि नवोदय स्कुल ते लामा हस्पिटाल तै बेबाकनो आं लुकुरकनि बागै खायै खलांजाक ओमफ्राय जों लुकुरकनि बागै सामुं ख्लायनायनि बागै कुनु नेता मन्त्रि MLA नानि नांसुगो आमति हैकुनु पकुनि जों दफाना हामजाकांकै जातिनो हामजाकांकै खाक वारबाय जों सामुं ख्लायकांकै जों MLA निया फानो मन्त्रि निया फानो दफानि लुकुरकनि सुया बरकनि गानाव दङै मानो आबोनि बागै जों जेबाबे सामुं ख्लाय दङ बुबाग्रा जे लामातै हिमै दङ आ लामाव जों हिमलायानो फायदि कारन मर्डान जुगाव जों कुनु ना कुनु किछु जों जोंनि तिप्रासानि बागै जोंनि बुसाबुतै बुसुरकनि बागै जों मुंसा सामुं ख्लायनो नांगौ दाखु नरगाबो वानसुगदि आंबो वानसुगो आरो पाइथको हायनो हाय कयनाय जों पदनो लुबिया पदनो नाहारै जों सामुं ख्लाया स्पेसियली नरक आनो बिलिभ ख्लायदि आं बसकांनि बाय इलेक्शन बासानाय दे बासाया दे आबनो नाहारै एकेबा आं MLA नो उंफिनाय आमति हाय वानसुगै आं रेजिगनेशन रिया दाखुते बुहुसं आमनो नरक स्राय स्रायके बुजिवै नाहारदि आं तिनि दिबर जरानि लाइभ हायमानि जे नाय तंनाय
जे आंनि भिडिअ शेयार खायनाय आनो जाजागनाय जाजागिया जतन न आंनि खाकसांमा ते हामबायाफोर गेफायदि जों राजनीति न ते तरजागलायावै जों थिनांगो आंनि राजनीति बदल खोप्लाय खांखाय सुबिदा ना हलायनो जरा नायसिं तंनाबा आवान सुबुं मुंनो वान सुगलायावै जरानो पार खालायावै जों जरानि बिसिंगे सामुं खालायखांखाय जोंनि दफाराव अबस्यय बानचिनाय आबोनि बागैनो फायदि जों बुबाग्रानो गुबैबो खाबाय लगि रिलायनायानो ते केबनो आसावैया बुबाग्रानो आसावै जों लगि मारिलायनाय किन्तु ओ जागा राजनीति निलायै पलिटिक्स निलायै आंनि दल निनि दल हाँ बीजेपी सीपीएम आईपीएफटी आईएनपीटी तामन जेसा दल फानोमथुम खायबैसिबि जों बुबाग्रानो वाइसा लगि रिलायनाय हायाखे चिनी नाहारमुं जों चिनी नाहारमुंआव सौहैनायनि बेलायखिनो कठिन कारण बुमति हायके लिडारशिप सामुं खालायदों साबो बुमति खालायदों गुबै सामुं साबो खालायदों आबो जे खालायदोंनाय बो साइमेनिया जे लुकुरक नाहार दंनाय रक जे नाय दंनाय रक बरकनो सावै मानो दाखंते बुंसं आं केबनो बिरुद्धे सानानै थांला साना हांखाय गोबां मा कगनो साजागनाय दङ हायफानो जों पार्सनेल एटेक खालाया ओंखाय केबनो हामिया हिनिबो सानानै मुचुंलिया कारण बाहान बुथै गोनां जत बरकनो किसा सेल्फिशनेस दङ साकसांनि बागै वानसुगो बायथांनि बागै सिनि वानसुगो आमति हाय बरक गोबां दङ हायफानो जों बरकनि बागै ते कुनु सालिया जों बिसिगांनि सामुंनो खालायथानिसे त्रिपुरानि जत लुकुरकनो आं कयनाय नरक आनो लगिरि खांखाय आंनि बिसिगांनि सामुं आं तेबो गाहामखाय खालायमानानै होनि आं आसावैनो जत लुकुरकनो आंनि खाकसांमा ते हामबाय ते खुलुममांनिया फारे आंनि दिबरनि लाइभ खेबेनि अरना पाइखाया जतननो हामबाय खुलुमबाय।